Hello guys, खुलुमबाय आंनि बे मुनजुलि ब्रह्म YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। स' दिनैहाय बयनिसिमबो हैप्पी दिवाली होनदो। हैप्पी काली फुजा। दिनैहाय मोनसे फेस्टिभेल आरोना। जेनेबा जोंनि नङाब्लाबो जों हिन्दुफ्रा फालियो नालाय। स' बेनिनो होनबाबो बयनिसिमबो आंनि गोसो गोथारनिफ्राय हैप्पी काली फुजा। बयबो इन्जय खालाम आरोना। सानदुंआनो काली फुजानि सान्दाबो होलांनांगौ। जोंहा न' खाथियावहाय काली फुजा बानायदों नालाय। ओमफ्राय दा सान्दा खांहैदोंमोन नालाय दाखालि। ओमफ्राय दिनैहायसो होलांगोन आरोना आङो। दाखालि रबिबाराव होगोन होनखादों नालाय। ओमफ्राय दा सान्दाबो होलांसै। फिसा खालामदों आरोना। सान्दा होलांसै। मानसिफ्रासो दंना गैयाथाय बे माबायाव। लामा मालाय बयबो साजायजोब्बायबो नै। एखौनो साजी रुद्र दे। बावनो बानायदों आरोना। कय कालेक्शन खाय करसे 1000 थाखा होबोबाय आरोना सान्दाखौहाय। आगोलावथ' थांनाय इयारावहाय 5000 हरदोंमोन बाबुनि नामावहाय। बाबुआ गोरलैमोन नालाय। ओमफ्राय देग्लायहाय फैसायानो गैया। गुमैया गलाम जादों आरोना। गारि भारायानो सैरखम मोनाखै देग्लायहाय। एकदमबारे ओंखायनो गलाम जानानैहाय 1000ल' हरनो हाबाय आरोना। नङाबाथ' बोसोरफ्रोमबो एखमबा 4000 एखमबा 5000 बेबायदि हरोमोन। ओमफ्राय देग्लाय 1000ल' गोसोखौ बोरैबा मोनदों 1000ल' हरनो हानानै। ओमफ्राय गावसोरबो होनदों आरोना देग्लाय बांसिनसो सासपेक्ट खालामदोंमोन जोङो। नोंसिनाव मुथि बायना होगोन साननानै 9000सोनि होननानै। देग्लायसो माथो खमथार बिदि होनबाय आरोना। ओमफ्राय मा खालामनो फैसा गैयाबा नोङो बेखौनो होनांबाय आरोना 1000खौनो। जा जायो जाबाय होबायानो। बाजार मोननोसै जोङो नै थाबायनो। Jawari nasi. Kuda itu? Dosta. Olah hujan. Deh, bas rumah. Langsung. Ini kuda ya. Kontas tadi. Muzang aku basi. Mana kopi kuda? Kontas tak kiji? Kita. kopi gua biasa nih suka. Mana kopi kudo? Karena aku begun 40 টাকা. Itu ada kisi di topan apa? Ada itu একটা কত দূর হয়? একটা পেলে হলো. Saya gak bangga. Kita jiwa dia baik. जोङो माबा लाबाय आरोना फरखा लाबाय नै बावबो बानलु फरखा किबा फरखा दा कइसिल ना मी ছোট फरखा दा 80 फरखा কি মুরুস ফরকা না কি কয় লাল থা কয় আছে দেখাও কত এটা 40 কি দাম দে দুইটা দিয়ে 50 টাকা দে ওই যে ওই দোকানদারটা চাইবো বিচি দিদিকে দিয়ে দিলাম দিয়া দে তাহলে কত হইলো 250 দে বাবা লাভ দে 50 টাকা নি রকেট বম নাই ছোট ছোটটা নাই आयु इतना बड़ो हमारे दुकान में कम से कम दुनिया के ले लो। आओ सच्ची में उसकी दुकान में कम है मैं बहुत ज्यादा लिया है खोला गैस भी लेने वाला था उसका मुंह नहीं है
इसे फास्ट के दुकान में लिया है फिर भी अच्छा लगा उन लोगों से मिलकर। रॉकेट लेगा, ये ज्यादा बड़ा है, छोटा वाला नहीं है। गालिना फरखाया बानलु फरखा मोननै रंगीन थाराबाथि थालेर ओमफ्राय थालेर कला गासिनो दो सान्दुङाव रंगीन थाराबाथि बेनो 100 टाकानि थाराबाथिया। आयु आयु गुनके रखो ये सब बेहितो सुमेदो थां मोनसे गिदिर दंबावोमोन ना सिङाव थाबाय लांदो दङ दा लायो दोनै दोन सा दुस्ट बाबा नों बगा सावो दिसा नावसाय बा बो मा खालामदों नों थालिरखौ दानखा मानो बिदि खालामगोन नोंलाय मानो बिदि खालामगोन नोङो हास'नांगौसो बिदिखौ बिदि सोयो नामा आया रोङालै नों गुमैया दाबो जेबो नै ओरै सिनारिसो हास'यो मालाय बेना बोदलाबला जोब्बायसो गोदाव सोरावसो सेस मैगं गाग्लिजोब्बाय हनै मानसिनाव फरखा दागाव थालिर गायनाया ओंखाम जाग्रोलायबाय आखाइया दहाय सिलिमालाजों बागथाब जानानै बाब्राब बायनानै लोरि जादों अबाव नों खावगोना हनै ओमफ्राय अबेबायदि खाना लादोंलाय ओमफ्राय बेयावसो खाबाय थालिर बानायनायाव फिफा गेट माबायाव ओंखाम जाग्रोलायबाय माबा गायनायाव दा मावसेयाव हाया दा नैबे गोरलैया हाव बाबा ए बेखौ हाव होनो होननायखौ नै फुजा होबाय जोंहा बेलासिनि लक्ष्मिया आयन्द मेंलायथारबाय दाना फिसा हिन्जाव फुजा होनो रोंलायथारबायहाय मोननै थुनांगौहाय आइ नैबे फासमुखिनिखौ मोननै होनांगौ मा फुवा जायो नामा हामगौ नामा आंबो दुगैबाय खर' लोबबाय रेडि जाबाय आरोना फुजा होनोसै फुजा होनानै जेवारि सावनोसै Enggak ada mami, karboda. Bustuku आं लाबोदों सोहाय रोङा आरोना फार्स्ट टाइम लाबोदों रोङा मोनसेल' लानानैबो फैदों ओमफ्राय गुनाखौबो गोजौजोंसो दोननांगौमोन बेखौबो दोननो रोङाखै गाहायजोंसो दोननानै होदों आरोना अरा जोंनाय लोगो लोगो बै माबाया सिरिनानै जायाखिसै आरो माबानायावनो खेवनायावनो लासै खेवनांगौआ जिफ्लांदों आरोना आंजोंहाय जिनानैहाय बारा बिजों गबाय बिजों गनानै आरो बारानो दावखोआसै रोङा नालाय जायासै आरोना गाबोन उरायहोफिननायसै नैबे होनायानो जायाखै नालाय थल्ल' गबाय गैया लस जाबाय जिदों आरोना आं बोखारनायावहाय रोङा अरनिफ्राय बोरै थिखोबावनोसै होननानै जायासै बावनो खोबसिननानै दोनबावबाय आरो जोङो रोङासै आसिफोरखा गासिबो पेकेटैनो सावगोन आरोना ओरैनो आसिफोरखायाबो गुर' नैबेनो खाबा Happy Diwali, Happy Diwali, Happy Diwali, Happy Diwali, Happy Diwali, Happy Diwali, Happy Diwali guys, Happy Diwali, bonisimba, nè đây sa. Ram kabomoy, ram kabomoy de. One year all below. Manusia
Happy Diwali, Happy Diwali, Happy Diwali, Happy Diwali, Happy. Riset थाबायस्लिंबाय जोंना